गथ'नि थाखाय फैफिननांगौ। गोरोन्थिया जायो आंबो मिथिगौ, खेबसे मानसि माथ्रै गोरोन्थि जायो। हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन? स' लोगोफोर, समाजारि बिजोङाव रिल्स भिडिअ बानायनानै बयजोंबो मिथिजानाय आरो बयजोंबो सिनायजानाय, नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो बिथां रशमा ब्रह्म बिथांखौ। स' लोगोफोर, बिथां रशमा ब्रह्म बिथाङा दायो गोमानाया गोबाव सम जाबाय लोगोफोर। बबाव थांमारदों बिथाङा दाबो बेनि जेबो उदिस गैया लोगोफोर। बिथाङा मिथिनाय बादिब्ला थांनाय 8 जुननिफ्रायनो गोमानानै दङ। थांनाय 8 जुनाव बिथाङा फिसाजोखौ हस्टेलाव नायहैनो होननानै ओंखारलांनाय समनिफ्रायनो बिथाङा दायो न'सिम सफैफिननो हायाखै लोगोफोर। स' बिथांनि 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया दायो गोबां दुखु जारलायाव दं आरोना लोगोफोर। आरो बिथांजों लोगोसे बिथांनि न'खरनि गासै सोद्रोमाफ्रा गोबां दुखु जारलायाव दङ। आरो बिथां रशमा ब्रह्मनि फिसाय जारिमिन ब्रह्मआबो गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथाङा फैफिनजानो लुगैदों थाबैनो। रशमा ब्रह्म बिथांखौ गावनि आंगो बिसिखौ बिथाङा थाबैनो फैफिनजानो लुगैदों। स' लोगोफोर, बिथाङा गावनि खुगाजोंनो बिथां रशमा ब्रह्मनि बागै मा बुंखो नोंथांमोना खोनासंनानै लायोब्ला जाबाय। ओरैनो गथ'खौ हस्टेलाव नायनो होननानै थांदोंमोन। गथ'खौ हस्टेलाव नायनो थांनाय समनिफ्रायनो गोमानानै दं आरो मबाइल सुइच अफ जानानै दं। दिनैसिमबो सुइच अफ जानानै दं। दिनैसिम मेसेज गैया, कल गैया। दा आं बेखौनो बुंनो सानो, फिलिया बिमाया जेरावखि थाया मानो, गवा, महाराष्ट्र बा जेरावखि थाया मानो, नैबे गथ'नि थाखाय फैफिननांगौ। गोरोन्थिया जायो आंबो मिथिगौ, खेबसे मानसि माथ्रै गोरोन्थि जायो। बे गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आं समाय होयो, बोजबनानै लानो थाखाय आं राजि। जेब्लाबो आं नेनानै दं। थाबैनो बियो फैफिननांगौ, अननानै नैबे गथ'नि थाखाय। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो खोनाखाबाय बिथां रशमा ब्रह्म बिथांनि आंगो फिसाय जारिमिन ब्रह्मआ मा बुंखो। नोंथांमोना बयबो खोनाखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो, एन्ड थेंक इउ फर वाचिं।